BPF long live! BPF long live! Hagrama Mohilari Zindabad! Hagrama Mohilari Zindabad! दिनैथ' जोंनि भैरबकुन्द ब्लक BPF राजखान्थि हान्जानि गोजोनथाव रादाब जोंहा जराफुख्रि प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय दिनै गोख्रों जोंहा UPPLनि दैदेनगिरि आरो जोंहा 7 जन PGDCनि मेम्बार दिनै जोंनि दोलोआव जगदान जादों फ्राय गासै 56 जन दा दिनै बिथांमोना UPPLखौ गारनानै जोंनि दोलोआव हाबफैदों आरो जों दिनै बिथांमोनखौ गोसो दुंब्रुदै जों बरायदों। दिनै बिथांमोनाथ' जोंहा बर्तमाननि जि डिपुटि चिफ आरो MLA गबिन्द बसुमतारीनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायदों आरो बिथांमोना PGDCनि गेजेरजों जिखिनि सिस्टेमजों खामानि मावदों दिनै बे सिस्टेमखौ मोजां मोनाखै आरो बिथांमोना रायजोफोरनो जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन दिनै बिथांमोना 5 बोसोर जाबाय बिथांमोना बे रायजो राजानो जिखिनि खोथा होनाय दिनै मावफुंनो हायाखै आरो बिथांमोना मावफुंनो हायैखाय लोगोसे UPPLनि सायाव फोथायनाय गैयै जानानै दिनै जोंनि दोलोआव हाबफैदों। दा बिथाङाथ' फेलार जादों बिथाङा डेभेलपमेन्टनि जि खामानि दिनै मावाखै नङा मावदों जों बेखौ नंखाय बाथ्रा बुङाखै खिन्थु जिखिनि बिबाङाव बिथाङा मावनांगौमोन आरो दिनै बिथाङा मावनो हायाखै आरो दिनै मोनसे मोननै लामा बानायदों दिनै बिथाङा गिदिर ब्रिज दिनै बानायनो हायाखै आरो बिथांमोना रायजो राजाफोरनो जि बाथ्रा होदोंमोन हानि फाट्टा होनाय न'खर साख्रि होनाय बेयाव बिथांमोना 40टा समस्तिखौ 60टा दानायनि बाथ्रा दिनै LP स्कुलनिफ्राय आप टु कलेज लेभेलसिम जितु प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रामोन आरो दिनै अनुष्ठान प्रतिष्ठान बेयाव गायसननायनि बाथ्रामोन आरो बिथांमोना 1500 कौटिनि गेजेरजों जिखिनि जौगाथायनि खामानि मावगोन होननानै रायजोफोरखौ रादाय होदोंमोन आरो बेखेककरि आइजो माहारिखौ जितु 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन नाथाय दिनै आइजो माहारिफ्रा दिनै 5 बोसोर नायबाय बिथांमोना दिनै बे आइजो माहारिनो जि बाथ्रा होनाय 75,000 दिनै बिथांमोना बेखौ मावफुंनो हायाखै आरो जायनि थाखाय दिनै लोब आइजो माहारिफ्रा दिनै बिथांमोननि सायाव फोथायनाय गैयै जानानै दिनै जोंनि BPF राजखान्थि हान्जायाव दिनै लोब हाबफैदों बिथांमोना। भैरबकुन्द समस्तियावहाय मोनसे बुंनांगोन दि रिहन दैमारिया बिथां सारा लागातार बिथाङा 4 टार्म्स केबिनेट मन्त्रि 2 टार्म्स एन्ड 4 टार्म्स MLA जानो हादों कन्टिनिउसलि देरहाबाय थादों थांनाय बोसोराव गेप जानाय मेन रिजोना मामोन? थांनाय दिनै जोंहा 2001 निफ्रायनो जोंहा रिहन दैमारि सारा मोनब्रै खेब दिनै बिथाङा MLA देरहासार जादोंमोन आरो 10 बोसोर आसामनि बिथाङा दै बिफाननि मन्थ्रिबो बिबान मोनदोंमोन आरो बिथाङा जोंनि बे गोग्लैसोनाय जोंनि उदालगुरि समस्तियाव दिनै जों साननो थाङोब्ला जोंहा नैबे 2001 सननि आगोलाव मोनसेबो लामा जोंहा मोजां नङामोन मोनसेबो दलं जोंहा RCC ब्रिज नङामोन जोंनि हिक्खा फरायसालिनि अबस्थाया मोजां नङामोन आरो बेयाव जोंहा गामि कारेन्ट गैयामोन जोंहा इरिगेसन सिस्टेम गैयामोन जोंहा बेयाव लोंनाय दैनि मोनसेबो सुबिदा गैयामोन नाथाय बिथाङा थांनाय 20 बोसोराव जोंनि बे उदालगुरि समस्तियाव गोबां लामा बिथाङा बानायबाय गोबां RCC ब्रिज बिथाङा बानायबाय आरो स्कुलफोरनि जोंहा इनफ्रास्ट्राक्चारखौबो बिथाङा बानायजोब्बाय लोंनाय दै बिथाङा 80% बिथाङा मावफुंनो हादों बिनि लोगोसे जोंहा गामि इलेक्ट्रिफिकेसन बिथाङा होनो हादों इरिगेसन सिस्टेम बिथाङा लाबोनानै होफैनो हादों दा गोबां बिथाङा जौगाथायनि खामानिखौ मावनो हादों दिनै थांनाय 2021 सनाव जितु बिथाङा MLA इलेक्सनाव जेननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दिनै जोंहा 2020 नि 27 जानुवारियाव जि जों BTR सुक्ति मोनदोंमोन बै BTR सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां सोलायनाय जागोन नामा न'खर साख्रि मोनमारगोन नामा बा सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना 75,000 खौ मोनमारगोन नामा जोंनि बे सरकारि स्कुलफोरा प्रभिन्सियेलाइज जामारगोन नामा बा 40टा समस्तिया 60टा समस्ति जामारगोन नामा बेफोरबायदि हानि फाट्टा मोनमारगोन नामा गोबां बिथांमोना खोथा होदोंमोन आरो जायनि थाखाय बिथांमोनखौ फोथायनानै दिनै रायजो राजाफ्रा BTR सुक्तिनि थाखाय आरो NDP बिथांफोरनि दिनै स्टाफफोरनि थाखाय पुनर्संस्थापननि थाखाय आरो मंख्लं न'खरफोरनि 5 लाख थाखा मोनगोननि थाखाय आरो NDFB नि बिदा फंबायनि केसफोरा उइथड्रवाल जागोन साननानै
दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ जितु बिटिआर सुक्तिनि सागानगिरि हिसाबै आरो दिनै गोबां बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनो जितु 75,000 होगोन होनना बुंदोंमोन दिनै बेसरकारि स्कुल जोंहा एलपि स्कुलनिफ्राय लानानै आप टु कलेज लेभेलसिम बिथांमोना प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथा बुंदोंमोन दिनै बिथांमोना एनडिपिफोरनो दिनै पुनर संस्थापन होगोन होनना बुंदोंमोन दिनै मुंख्लं न'खरनो 5 लाख खरि होगोन होनना बुंदोंमोन एनडिपि बिदा फंबायनि केसफोरखौ उइथड्रल जागोन होनना बुंदोंमोन आरो एनडिपिफोरखौ दिनै पुलिस पारामिलिटारियाव दिनै साख्रि होगोन होननानै गोबां बाथ्रा बुंनानै दिनै बिथांमोना परिबर्तननि स्ल'गान होनानै आरो बिथांमोना बिटिआरनि जितु सागानगिरि हिसाबै जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे बिथांमोननो रेसपेक्ट होदोंमोन आरो बिथांमोनखौ फोथायनानै थांनाय 2021आव दिनै जोंहा गबिन्द बसुमतारी बिथांखौ एमएलए हिसाबै देरहासार होदोंमोन आरो जोंनि रिहन दैमारि सारा दिनै जेनदोंमोन आरो